हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो मोनसे बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों जे जाय नोंथांमोनहा NHM नि आन्दार एबा नेशनेल हेल्थ मिशन आसामनि मोनसे गभर्नमेन्ट एबा हेल्थनि साख्रि बेनि सायाव नोंथांमोना अलरेडि भिडिअ बानायखाबाय जे एबा नोंथांमोना फोसावखाबाय बेनिनो मोनसे एप्लाइ प्रसेसखौ आं दायो लानानै फैदों। बेनि थाखायनो नोंथांमोना एनिफ्राय जेडसिम एबा A to Z बे स्टेपखौ दिन्थिगोन। नोंथांमोना फारियै नायलांबाय था, स्किप खालामाजासे। जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदों एबा एप्लाइ खालामाखै बेखौथ' आं मिथिला। दायो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामाखैबा मबाइलनि गेजेरजोंबो इजि स्टेपावनो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हागोन। दायो फार्स्टलि नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामग्रोगोन। दायो बे पेजआव आं दंफैखायो अलरेडि। जों रेजिस्टार खालामोबा नोंथाङा बेवहाय मा नांगौ सेलेक्ट पस्ट, नोंथाङा बबे पस्टआव एलिजिबल बे पस्टखौ नोंथाङा मोनसे सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा जेन्डार, नोंथांनि जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय मिडिल नेम दङब्ला मिडिल नेम लिरदो, गैयाब्लाथ' टाइटेल लास्ट नेमखौ होदो। बेनिफ्राय डेट अफ बार्थ, बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार, बेनिफ्राय इमेल बेखौ होबाबो जायो, होथारनांगोन। बाराबो जानो हागौ बियो, होनांगोन। आंबो होदों जेराव जेनेबा। ओमफ्राय बेनिफ्राय नोंथाङा नेक्स्ट स्टेप गाहायाव फैदो। बेहाय नेक्स्ट जों नुनो मोनदों। ओमफ्राय नेक्स्ट स्टेप आरोना। बेयाव नेक्स्ट थुखांनायनि उनाव मा खालामगोन आं नोंथांमोननो स्टेपखौ दिन्थिनोसै। जों फार्स्टलि गोदानबा नोंथाङा बिदि स्टेपखौ फिलआप खालामखांनायनि उनाव मा मोनदों नेक्स्टखौ थांखांनायनि उनाव जोङो मोनसे मा होनो आइडि मोनगोन आरोना, रेजिस्ट्रेसन आइडि। बेनिफ्राय नोंथाङा पासवर्ड बानायनानै लानांगोन। पासवर्ड बानायनानै लाखांनायनि उनाव नोंथांनाव बे पासवर्ड होनायजों लोगोसे नोंथाङा मबाइल नाम्बार बेहाय होगोन, जेराव बेहाय भेरिफाइ खालामनांगोन ना। बेवहाय भेरिफाइ खालामनायाव नोंथाङा OTP नाम्बार मोनगोन। बे OTPया नोंथांनाव जेब्ला फैखांनायनि उनाव नोंथाङा माखासे स्टेप इन्टारफेसखौ बारलांबाय थाखांनायनि उनाव जेब्ला मोनसे प्रब्लेम जायो एबा माबा मोनसे सार्भारनि प्रब्लेमाव नोंथाङा बे पेजआ गोमाबाय। गोमाखांनायनि उनाव नोंथाङा गोदानै बेफोरबायदि निउ रेजिस्ट्रेसन खालामनो फैफिनबाय आरोना। अब्ला आं दिन्थिनो मा प्रब्लेम जागोन। आं जेब्ला हमनानै ला आं OTP मोनखांबाय, पासवर्डबो मोनखांबाय आरोना। पासवर्ड मोनखांनायनि उनाव आंनि इन्टारफेसआ गोमाबाय, माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेक जाफिनबाय। नाथाय आं दा गोदान रेजिस्ट्रेसनाव आं एप्लाइआव फैफिनबाय। अब्ला बेबायदि नोंथाङा एप्लाइ खालामनो सानोब्ला मा प्रब्लेम जायो नाय। आं नोंथांनो दिन्थिगोन, बाव टाइप खालामनानै दिन्थिनोसै। दायो नाय, बेहाय नोंथाङा फार्स्टनिफ्राय जोबजासिम नोंथाङा बेहाय एप्लाइ प्रसेसखौ रोंगोन आरोना। नोंथाङा प्रब्लेम जादोंबाबो रोंगोन आरो प्रब्लेम गैयाजासे गोदानै एप्लाइ खालामदोंबाबो बे एखे स्टेपजोंनो नोंथाङा रोंगोन। मोननै सल्भ जागोन नोंथाङा। बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। अब्ला आङो बेहाय आंनि मोनसे पस्टखौ आं एन्टार खालामबाय। बेनिफ्राय जेन्डार एन्टार खालामबाय। बेनिफ्राय फार्स्ट नेम बेहाय थांबाय। गासैखौबो आं अलरेडि खालामनानै दिन्थिनोसै। दायो नाय, नोंथाङा बेबायदि अलरेडि आङो एन्टार खालामबाय। एन्टार खालामखांनायनि उनाव फिलआप खालामखांनानै आङो नेक्स्ट थुनोसै। अब्ला मा प्रब्लेम दिन्थिगोन बेवहाय मा बुंदों, नोंथाङा नुनो मोनदों जे बेवहाय फन नाम्बार अलरेडि एक्जिस्टिं फर दिस पस्ट, प्लिज ट्राइ उइथ आनादार मबाइल नाम्बार होनदों। आङो अलरेडि बे मबाइल नाम्बारखौ लानानै OTP मोनखांबाय आरो पासवर्डबो मारिखांबाय। नाथाय माखासे स्टेप आङो बारलांखांनायनि उनाव बै इन्टारफेसआ आंना सार्भार प्रब्लेमनि थाखाय गोमादों। बेनि थाखायनो आं बे निउ रेजिस्ट्रेसनाव आं फैफिनबाय थाबाय। आं जेबो स्टेप सिगांनिखौ मोनफिनाखिसै। अब्ला मा खालामनो नोंथाङा दायो आं बिनि प्रब्लेमखौ आं सल्भ खालामगोन। आं स्टेपखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। बेनिखायनो जोबजासिम नाय। अब्ला मा खालामनांगौ, नोंथाङा अलरेडि पासवर्ड मोनखांनायनि उनाव जुदि बिदि माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा, इन्टारफेसआ गोमादोंबा एबा बेक जादोंब्ला, नोंथाङा रेजिस्टार खालामनो थांफिनब्लाबो नोंथाङा अलरेडि एक्जिस्टिं नोंथांनि मबाइल नाम्बारखौ दिन्थियोब्ला, अब्ला नोंथाङा गोजौआव बेहाय 3 डट्स नुदों। बेवहाय नोंथाङा लगइन अपसनाव नोंथाङा क्लिक खालाम। अब्ला लगइन अपसनाव क्लिक खालामबा नोंथांनि गासैबो माखासे पेजखौ मोनफिनगोन आरोना। दायो नायदो, बेवहाय आं लगइन खालामनोसै। आंनि पासवर्ड आरो माखासे मबाइल नाम्बारा बेखौथ' गोसोआव दंखायो, पासवर्डखौबो गोसोआव दंखायो। नोंथाङाबो बानायखांबाय। बेनि उनावसो नोंथाङा माखासे इन्टारफेसनि प्रब्लेम जादों नङा होमबा, बेनि बागै आं भिडिअखौ बानायदों। एप्लिकेसनाव होदो, बेनिफ्राय पस्टखौ सेलेक्ट खालामफिनदो फार्स्टनि बायदि। बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो, पासवर्ड नोंथाङा मा होदोंमोन बेखौ होदो आरोना। आं बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनो, बेहाय मा होनना बुंदों, नोंथांनि पासवर्डआ मा जानांगोन, फार्स्ट केपिटेल लेटारनि जायखिजाया एल्फाबेट मोनसेबाबो होनो नांगोन। बेनिफ्राय स्पेसियेल केरेक्टार जेरैहाय स्टार्ट हेस नङा होमबा, ओमफ्राय डलार, बेफोरबायदि जायखिजाया स्पेसियेल केरेक्टार होनांगोन। बेनिफ्राय आरो मा नांबावगोन, अनजिमा 1 2 3 जेरै नाम्बार्स, केपिटेल लेटार एल्फाबेट नांगोन।
नाम्बार्स नांगोन, बेनिफ्राय स्पेसियेल केरेक्टार नांगोन। टटेल खमावनो माने 8टा केरेक्टार्स नोंथाङा सोनो नांगोन, अब्लासो नोंथाङा नोंथांनि बै पासवार्डआ जागोन आरोना, कनफार्म जागोन। बेनिफ्राय जोङो बाव खेबसा होनोसै। खेबसा होखांनायनि उनाव जोङो लगिनखौ खालामनानै लानो हागोन आरोना। दा नायनोसै जोङो लगिन खालामनोसै। खेबसाखौ गासैखौबो होखांनायनि उनाव लगिन खालामनानै जोङो बिदि इन्टारफेस मोनगोन। बेवहाय प्लिज इन्टार कारेक्ट खेबसा। नोंथाङा जुदि नोंथांनि खेबसा इन्टार खालामनाया जुदि प्रब्लेम जाबायब्ला एबा मिस्टेक जादोंबा बेफोरबायदि नुगोन आरोना। अब्ला नोंथाङा गोदानै रिटाइप खालामदो। नोंथाङा आरो सिनायाखैब्ला मा खालामनांगौनो, सिनायाखैब्ला बेखौ बेवहाय चेन्ज खालामनायनि जेबो राहा गैया। अब्ला आं खेबसाखौ गोदानै होनोसै। बेवहाय 0आ मिस्टेक जादोंमोन, 4नि उनाव 0खौ आं होआखैमोन। दायो जोङो नायफिननोसै। बेबादि गिदिंगोन आरोना, लडिं जागोन। बेनिफ्राय जोङो बेबादि इन्टारफेस फैगोन आरो। आङो नायदो बेफोरबायदि माखासे गासैबो पार्सनेल इनफरमेसन, बेफोरबायदि एसेन्सियेल कुवालिफिकेसन, बेफोरखौ गासैखौबो टाइप खालामखांनायनि उनाव आंनि इन्टारफेसआ गोमादोंमोन एबा सार्भारनि प्रब्लेम जानानै आंनिया बेक जाफिनदोंमोन आरोना। बेनिफ्राय आं निउ रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखैमोन आरो आङो लामाखौ आन्दायदोंमोन। माबोरै आङो बे इन्टारफेसखौ मोनफिनगोन बेखौ आं सानदोंमोन। दायो आङो लगिननि गेजेरजों हाबफिनबाय, जेराव आं पासवार्डबो होनो हाखादोंमोन, OTPबो मोनखादोंमोन, बे आरोखि। अब्ला नोंथांमोनाबो बेबायदि मोनसे प्रब्लेम फेस जादोंबा बेबायदि खालामनो हागोन। आरो जुदि प्रब्लेम जायाखैबा बेबायदि रेगुलार नोंथांमोना स्टेप बाय स्टेप फैबाय थानो हागोन आरोना। दायो आं बेफोरबायदि माखासे इन्टारफेस मोनबाय। आङो बेफोरबायदि फिलआप खालामनानै लादोंमोन जे आंनि पोस्ट, फादार्स नेम, आंनि नाम, लास्ट नेम, जेन्डार, बेफोरबायदि गासैखौबो आं फिलआप खालामखांनायनि उनाव मा होनना बुंदों, बेफोरबायदि स्टेपखौ आं मोनफैबाय। मोनफैनानै दानिया मा खालामनांगौ, बेवहाय नोंथाङा मा नुनो मोनदों, गासैबो स्टेपखौ आं दिन्थिबाय जे नोंथांमोनहा बेबायदि फिलआप खालामनांगोन आरोना। बेवहाय मा होनना बुंदों, पार्सनेल इनफरमेसन, बेखौ रेजिस्ट्रेसनखौ बारखांनायनि उनाव नोंथाङा बिदि मोनगोन। बेनिफ्राय मा मोनगोन, एसेन्सियेल कुवालिफिकेसन मोनगोन। बेनिफ्राय इडुकेसनेल कुवालिफिकेसन, डकुमेन्टसफोर आपल'ड होनांगोन नैबेवहाय। ओमफ्राय वर्क एक्सपिरियेन्सफोर दंबा नोंथाङा बेहाय बे पेजसिम सफैबा होनांगोन। बे लास्टआव फाइनेल कनफार्म एबा बेहाय लास्ट फाइनाल एप्लाइ खालामोन आरोना। बेनिफ्राय जोङो बेफोरबायदि गासैखौबो इन्टारफेस फिलआप खालामनानै जों बिदि पेजखौ मोनगोन एबा बारनो हागोन। जोङो बेवहाय मोनबाय। नोंथांनि जुदि एड्रेसा करेसपन्डेन्स एबा पारमानेन्ट भिलेज बेफोर एखेब्ला नोंथाङा मोनसे टिक मार्क होब्लानो गासैबो बे एखे जाफैगोन आरोना। जोङो बेवहाय टिक मार्क होदो। बेवहाय टिक मार्क होब्लानो गासैबो बे मोनसे नोंथांनि फिलआप खालामनायानो बाव जाफैजोबगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव होदो आरो नोंथाङा बेहाय नेक्स्टआव होदो। आपडेटखौ नोंथाङा आपडेटखौ जुदि नोंथाङा माबाफोर लिरफिननांगौ, रिटाइप खालामनांगौआसो आपडेटखौ होनांगोन। बेनिफ्राय गासैखौबो नोंथाङा कम्पिउटार डिप्ल'मा दङब्ला, बेफोरनि सार्टिफिकेट दङब्ला गासैखौबो बिसिनि मार्कफोरखौ नोंथाङा बेवहाय लिरनांगोन। मार्क अफ 10फोरखौ बेहाय लिरनांगोन। दायो आङो रिचेक खालामफिनसै। बेबायदि इन्टारफेस मोनगोन नोंथाङा जुदि एसेन्सियेल कुवालिफिकेसनाव बेफोरबायदि इन्टारफेस नोंथाङा मा होनना बुंदों बेवहाय, नेम अफ कर्स एज पार एडभार्समेन्ट हिसाबै नोंथाङा मा दङ बेवहाय होदो। बेनिफ्राय नोंथांनि कर्स डिउरेसन, बेनिफ्राय नायदो कर्स स्टार्ट डेट, बेनिफ्राय कर्सआ इन डेट, कर्सआ माब्ला जोबहैयो बिनि, बेनिफ्राय इनस्टिटिउटनि नाम, बेनिफ्राय इउनिभार्सिटि, बेफोरखौ गासैखौबो टाइप खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव आपडेटखौ होनाङा दे, बेवहाय नेक्स्टखौसो होननांगोन। आपडेटआ जाहैबाय नोंथाङा बेहाय रिटाइप खालामफिननो थाखाय आरोना। दायो नेक्स्टआव आं थुबाय। अब्ला बिनि इन्टारफेसआ बबेसिम सहैगोन नायदो नोंथाङा। कुवालिफिकेसन, इडुकेसनेल कुवालिफिकेसन बेहाय फैबाय। एग्जाम पास, नोंथाङा मा फरायदों, मा एग्जाम पास, ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट, बेखौ नोंथाङा होदो। नेम अफ एग्जामनि मुं, साबजेक्टफोर नोंथाङा मा लादों, ओमफ्राय बेनिफ्राय स्ट्रिम, बेनिफ्राय इनस्टिटिउट नेम, नोंथांनि फरायसालिनि नेम, इउनिभार्सिटि नेम, कर्स डिउरेसन इन इयार, बेनिफ्राय टटेल मार्क्स, बेनिफ्राय गासैखौबो बेहाय नोंथाङा फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, बेवहाय नेक्स्टआव थुनानै होनांगोन। एडआ जाहैबाय नोंथाङा आदार कुवालिफिकेसन माबाफोर दंबावोबा, नों रोंगौथि दंबावोबा बेफोर कुवालिफिकेसनखौ बे एडनि गेजेरजों सोनो हागोन आरोना। नोंथाङा जुदि दस्रा कुवालिफिकेसन सोदेराबा बे एडआव थुनो नाङा। अब्ला जोङो मा खालामनोसै, बेखौ बारलांनोसै। आङो टाइप खालामनानै बारलांनोसै। अब्ला नोंथाङा बेयाव गासैबो कुवालिफिकेसन नोंथांनि डिटेल्सखौ बेहाय होजोबखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामदो, नोंथाङा नेक्स्टआव थुनानै होदो। बेहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथाङा। अब्ला जोङो नायदो मा नुनो मोनदों, वर्क एक्सपिरियेन्स, नोंथाङा बेवहाय गासैबो वर्क एक्सपिरियेन्सखौ होदो आरोना। नोंथाङा जुदि जेबो वर्क एक्सपिरियेन्स गैयाबा
बेहाय गासैबो न' होनो हागोन आरोना न' होजोबनानै नोंथाङा बेवहाय मा खालामदो नेक्स्टआव थांदो आरो दायो आंबो नेक्स्ट बारलांगोन। दायो नायदो बेवहाय वर्क एक्सपिरियेन्स बेनि पेजआव आं फिलआप खालामनो गोनांमोन नालाय बेवहाय वर्क एक्सपिरियेन्स बेवहाय जेबो गैया आंहा वर्क एक्सपिरियेन्स गैयैलाय दायो गासैखौबो न' होजोबनानै आङो नेक्स्ट थांसै। जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय बे जाहैबाय डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौनि गोनांथि। जों दायो नायदो डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौनि गोनांथि जानानै फैबाय। दायो नायदो बेवहाय जों मा डकुमेन्टस आपल'ड होनांगौ बेवहाय नोंथाङा मा डकुमेन्टसखौ आपल'ड होनो गिबियाव बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन आरोना बेनिफ्राय डकुमेन्टसखौ बेवहाय नोंथाङा बेयाव थानाय बबे मोनसे डकुमेन्टसखौ आपल'ड होजेनगोन बेनिफ्राय नोंथाङा बेहाय क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेवहाय एड खालामनांगोन दे नोंथाङा बेवहाय एड खालामनांगौ। एड नुनो मोनदों ना खनायाव बेहाय एड नुनो मोनदों। नोंथाङा बेवहाय एड नुनो मोनदों बेवहाय एडआव थुदो। एडआव थुखाङोब्ला नोंथाङा नोंथांनि सेलेक्ट खालामनाय डकुमेन्टसा बाव नुजागोन बेवहाय फाइल नुजागोन आरोना आपल'ड फाइल नुजागोन। अब्ला नोंथाङा बेवहाय आपल'ड फाइल जेब्ला नुजायो अब्ला नोंथाङा आपल'डआव होदो आरोना जुदि नोंथाङा गोनो गोथो जादोंब्ला आं नोंथांनो दिन्थिनोसै मोनसे जेरावहाय हमनानै लादो ओइचएस मार्कशिट नङा होमबा बेनिफ्राय ओइचएस मार्कशिटखौ आं नोंथांनो दिन्थिनोसै। ओइचएस मार्कशिट बेनिफ्राय एड खालामदो आरोना एड खालामोबा जों बिदि अपसन नुनो मोनगोन। अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन बे चुज फाइलाव थुदो। थुखांनायनि उनाव फाइलखौ लायखांनानै नैबेयाव आपल'ड होदो आरोना अब्ला नोंथाङा बेनि आपल'डआ साक्सेस जागोन आरो साक्सेस जायोब्ला नोंथाङा मा खालामनांगौ बेवहाय मोनसे नुनो मोनदों बेवहाय आइ बाटन ना बेहाय नोंथाङा क्लिक खालामोबा नोंथांनि डकुमेन्टसखौ नायनो हागोन। अब्ला नोंथांनो आं दिन्थिनोसै आपल'ड होनाय मार्कशिटआ माबायदि जादों एबा गुबुन फट' बेवहाय आपल'ड होफ्लांदों नामा बेखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नायनो हायो। बेबायदि जागोन नै बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथाङा नोंथांनि डकुमेन्टस आपल'ड खालामनायखौ नायनो हागोन। अब्ला नोंथाङा बेक खालामफिनदो। बेक खालामबा जों बिदि फैफिनबाय। दानिया आङो बेवहाय माखासे आंनि फट'खौबो बेवहाय आपल'ड होखांबाय। बेनिफ्राय जोङो नायनानै चेक खालामफिनदो गासैखौबो कम्पिउटार डिप्ल'मा बेफोरबायदि आपल'ड होखांबाय आरोना। बेनिफ्राय नोंथाङा मा एड खालामबावनो बेखौ खालामदो। बेवहाय आं नोंथांनो मोनसे दिन्थिनो मोनसे प्रब्लेम जायो बेहाय नोंथांनि सिगनेचार बेनि फाइल नायनो नोंथांनि सिगनेचारनि फाइला 30 पिक्सेल बेनिफ्राय खमसिन जानांगोन हाइटआ बेनिफ्राय वाइटआ मा जानांगोननो 150 पिक्सेलनिफ्राय खम जानांगोन आरोखि वाइटआ नोंथांनि बे वाइटआ 150 माने पिक्सेल बेनिफ्राय खम जानांगोन जाहैदों आरो अब्ला नोंथाङा मोनसे प्रब्लेम सल्भ खालामनानै लानो हागोन एबा अलरेडि नोंथाङा बेनि फाइलखौ खालामनानै दोनखानांगोन आरोना। अब्ला दायो लोगोफोर आङो सिगनेचारखौबो गासिखौबो बेवहाय आपल'ड होखांजोब्बाय। बेहाय नायदो नोंथांनाव मार्कशिट एसएसएलसिनि बेनिफ्राय प्रफेसनेल फाइनाल डिग्रिनि सार्टिफिकेट बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट फट' आरो सिगनेचार गासैखौबो साबमिट होखांनायनि उनाव आङो नेक्स्ट थांबाय। दानिया जों मा इन्टारफेस मोनो बेयाव नायदो नुनाया इउ हेभ साक्सेसफुलि एप्लाइ फर द पस्ट डाटा मेनेजार बेहाय जोङो बिदि नुनो मोनदों। क्लिक हियार टु भिउ एप्लिकेसन नोंथाङा बेफोर एप्लिकेसनखौ गासैखौबो नायफिननो थाखाय बेहाय क्लिक खालामदो। दानिया मा होनना बुंदों You can still edit application as required on or before last date of submission. साबमिसननि सिगां नोंथाङा गासैखौबो एडिट खालामनायनि चान्सेस दं आरोना नोंथाङा एप्लिकेसनफोरखौ नोंथांनि एप्लाइ खालामनानै लिरनाय माखासे माबाफोरखौ नोंथाङा गासैखौबो एडिट खालामनायनि नोंथाङा चान्स दं जेब्ला लास्ट डेट जाया अब्लासिम आरोना। दायो आं बेखौ क्लिक खालामनानै नायफिननोसै दे। एप्लिकेसनखौ माने क्लिक हियार बे अपसनाव नोंथाङा थुखांनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस मोनगोन। नोंथांनि एप्लिकेसन नाम्बार रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय एप्लाइ पस्ट माबे पस्टआव नों खालामदोंमोन बेफोरखौ गासैखौबो नोंथाङा नुनो मोनफिनजोबगोन आरोना गासैखौबो नोंथाङा नुफिनजोब्बाय। बेवहाय फाइला जोबोद फिसानि थाखाय बेहाय सिगनेचारखौ फिसा नुदों जोबोद फिसानो नाथाय बेनो साफिसियेन्ट बेनि थाखाय बे फरमेटनि थाखाय बेनो साफिसियेन्ट आरोना। दायो नोंथाङा गासैखौबो बिदि इन्टारफेस नोंथाङा जा मा खालामदोंमोन आपल'ड होदोंमोन बेफोरखौ गासैखौबो बिदि नुफिनजोबगोन आरोना नोंथांनि टाइप खालामनायखौ गासैखौबो।
दायो बाव नायदो इडुकेसनेल क्वालिफिकेसन हिसाबै वर्क एक्सपिरियेन्स हिसाबै जेबो गैया। माने नोंथाङा मा आपल'ड होदों बेफोरखौबो नुनो मोनबाय। नाथाय नोंथाङा मेन्डेटरि माबाफोर दंबावोबा बेवहाय आपल'ड खालामबावनो हाबावगोन। जेब्लासिम लास्ट डेट जाया 10 अक्ट'बर बेनि सिगां नोंथाङा आपल'ड खालामबावनो हागोन आरोना नोंथाङा। दानिया जोङो गासैबो प्रसेसा बेयाव बारबोनायनि उनाव मा खालामगोन बेनि नोंथांनि एप्लाइनि एक्न'लेजमेन्टखौ नोंथाङा मोनगोन नङा होमबा? अब्ला जोङो नैबाव थिक खालामनो टिक मार्क होनाय बेहाय दंखायो गोथां गाबनि बेहाय नोंथाङा प्रिन्टआव क्लिक खालामना होदो आरोना। अब्ला नोंथाङा नोंथांनि एक्न'लेजमेन्टखौ मोननो हागोन। अब्ला लोगोफोर भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब